Hare Krishna Hare Bol आं हालोदखौ एसे देखायगोन सनाफोर इदिद्राय नङामोन माखासे बुस्थुआ बोननायनो दङमोन खिनो थांबाय आं दान्दिसे उनावनो इउनिफर्म नागिरनानै हुलुस दुलुस लाब्रा डेन्सनि सायाव आरो डाबल लाब्रा डेन्स जानानै थाबाय आरोना मैया जेने थेने बिसनाफोरल' एसे सेट खालामनानै संग्रा जानानै उन्दुनो हादों मोनायावहाय अबस्था गैया आरोना माने एकदम सानसे थोलो हेरेसमेन्ट खासै हाजार खामानि हाजार जाब्रा थाया माने जानायखौथ' गारनो हाया नालाय जानाया खतम सुनांगौ दङ खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानब्लग इउटिउब थामखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सहाय माजियाव भगवान महर लान सोनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लग्सफोरा जोबोद नायलांबानो जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय वेलकाम खालामदों फुरा बाथरुमनि सेरनिफ्रायसो आरोना मानो होनबा आंना बाथरुमनि सेराव बिराद खामानि दङ ओंखायनो ओमफ्राय सोनाफोर दाथ' बिराद गालाय गुजाय बुहुम जागासिनो दं आंना देखायनोनो लाजिथावथाव आरोना माने ब्लग्सआव लाबोनो लाजिथावथाव अबस्थाखौ नायोब्ला अब्लाबो सोरबा बुंखादों रुमखौ खालि खालामोबा ओरैबायदि खामानि जायो माने जाय आं बायदि रुम खालि खालामफेरनाय मानसि बे आरो मिन्थिखासै आरोना ओमफ्राय आं अबस्था गैया मैया सोरबा आगैमोनाबो बुंदों आब' नोंथ' हालोद टाइट जाखाबाय येस आं हालोद टाइट जाबाय दासिमबो दोन माने रम सागासिनो दङ आरोथ' रेहाय गैबावा बे सानसे साननै सानथामाथ' फ्रा माने हमनानै ला सानब्रै माने गालाय गुजाय फोसाबनायावनो आं माने टाइम थांखागोन आरो सोनाब बेनि गेजेरजोंबाबो नोंथांमोनजों आङो गेजेर खावब्ला ओंखारगोन मा सेयार खालामनो हायो बेखौ खालामलांगोन आरोना स' नायलांबाय बिदिब्ला आं दिनैनि ब्लग्सआव मा सेयार खालामलांगोन नोंथांमोनजों गियाल'ना नार्भास जाया मुवा दुरबल जाया मुवा दुरबलनेसखौ ओइ खनाथिं फाफ्लि खनाथिं दोनहरनानै स्ट्रं जानानै लागावनोसै आरोना ओमफ्राय गाज्रि मोननो नाङा फुंनिफ्राय सिखारनानै माने जेबोआनो श्रिंगार खालामनाय जायाखै आरोना सोरबा बुंफ्रांलायगोन मानो सिन्दुर फोथा मा फोथा लायाखै बिदि थानो नाङा स' समय हाया जादों आरो बुस्थुआनो बबे खनायाव हाबसोनानै दङ थिगैनो दंमोन आं सेट खालामै आं सोनो मोननायखौ आंहा गोसोआव दंखायोमोन ओमफ्राय रायजो राजाफ्रा आंना एसे आं खिनाय समावनो एसे बुग्लुंनानै थांबाय ओंखायनो आं दा आस्थे नागिरबाय थानोसै स' बेखौ खामानिखौ मावगोनसै फिसाजो गैयियावनो मानो होनबा दैमाथाय फिसाया दानो आंना जइन जागोन आरोना हारिओम गोसो गोरबोआव प्रभुनि नाम लानानै जानजि खाफ्रानानै माने मैया माखासे फर्दाफोरदि ओरैबायदि सोमनानै दोनखादों आरोना सनाफोर आङो बेनिफ्राय सारबा गैलामोन आधाल' सोमनो मोन्दों आधा जिया थादों मैयाबो खिन्थु एनार्जि गैखाथारलामोन आरोना थेवबाबो बायग्लिनाय देहाखौ लानानैबाबो माने जबरदस्ति सोमदों आरो आं मैयाबो सुगौमोनबो फिसाजोआ दिगदार खालामामोनबा हालागि दाहा फुङाव सुनाय मा बेलासियाव सुनाय मा आंना बिदिसो आरोना अब्लाबो बिराद सान्दुंमोन गरममोन स्टार्टिं खामानि मावहांनायावनो आं गोलोमफ्रुजोबखाबायमोन आरोना ओरैबायदि ओमफ्राय बिथाङा रदा फटाफटिखौ आं बुलाबायगोन होनदोंमोन बेहाबो बिदिनोसै सान्दुं गोसायाव ओमफ्राय आंनो लागावबाय आरो बिथांमोन दसे गैयियावनो सनाफोर मा बुंनो रुम सोलायबाथ' बिदिनो सनाफोर आं ओम नमः शिवायनि नाम लानानै लागावनानै लाग्रोसै आरोना बिसोरनाबोथ' मा देखायबावनो खायफानि खोथाखौ बाद हो सनाफोर ओमफ्राय जों जेराव थायो बेखौनो एसे फोसाबनानै थानो मोजां मोनो ओंखायनो बिथाङा लागावबाय आरो बिराद गरम ओमफ्राय बिदि नङाब्रा फैजेनबा मामोन उनाव मा जाखो बेसो ओंखारगोन दा बुस्थुआ मिन्थिबाय मावथि जोहोलाव दे गोलोमदै गखानांगौ दा हरलाय गोलोमदै गनानै दासो सखा नुसिगोन दा दे आंना हाबाफारियानो जोबाखै नै रायजोफ्रा आंना जइन जाबावबायसो नोंखौ र' बर्थमान जाब्रा आरोना ओइहाय मालाय खनासे मैथाबो दंबावलायो मैथा जादों मा फिथा जा गेलेदों आरो जादों जादो दैबो लोंदो दे बिराद दे नों थांबाथाय नेक्स्टआव आं खालामबाय थासिगोन उनावहाय मोस्रोम दङ बिरादनो जोबा नै मावबाबो फोथार बोथोराबो ओरैबायदि गरम आरो सनिबार बारायमोन फिसालाखौ लायनाय टाइम जानोसै नालाय ओंखायनो खावसेखौ फुनानै खावसेथिंजायनिखौ एसे एनै फुनानै दोनथ'बाय आरोना उनाव होगोननो मालाय सफैस्लाब मोनै ओमफ्राय आइसक्रिम लानानै फैबाय आरो ओमफ्राय आंहा नै आदारा दाबो संनो मोनाखै खारं बिबार बायनानै लाबोदों मानसिया ओमफ्राय रुम गोदानाव आंनि फिसाफ्रा एडजास्ट जानो एसे दिगदार मोनगासिनो दङ आंबो जालांगोन लासैनो संनो लानोसै
थास' आथिं ना गोरानजों लागावनोसै खारौ खान्दाय बिबारखौ थावजों फ्रोम एवनानैहाय गाव खनसे लाबोनाय मनिपुरनिफ्राय सिदला बेखौ लागायना होबाय ओमफ्राय मोनबायबो बियो गोथाव जाबाय मोदोमबाय ओमफ्राय आरो थास' आथिङाबो चालु बेयावबो बे ना गोरानखौनो गारलानानै होगोन आरो ना गावनो लाबोदों दहाय फुङावनो सायखानाय सायनो सोलाबा नालाय दासान्दि बिरादनो मेगन थेगन मानलुंजोबबाबो माने फोसाबनो टाइम गैया आरो ना मुलि थुलि माबा खालामना मेगनाबो थाइसे मानख्लाबगासिनो दङ आखिथिं मानदों लाब जागोन ना लस जागोन मिन्थिया मानसिफ्रासो बुंलाबायोना जाला माला बेनिफ्राय जाला बुद्रु बुद्रा जाखां लोंखां ओमफ्राय आधा घन्टासो एसे रेस्ट खालामबाय बेनिफ्राय माखासे बहुद खामानियाथ' दंबावोआनो दा आं न' सिंनिखौ सेटिं खालामग्रोनोसै किटचेनखौ दहायो फुङाव जि सुखांनानै संहोलां माखासे सेटिं खालामहोलां खालामदों आरोबाव बेखौ दांफिननोसै सनाफोरनो मेख्लायाव जुनानै लाबोनाय खनस्रांनायमोन खिन्थु गारि थिखो थिखा सेस नैबे गद्रेजखौ फुरा खालि खालामनानै लाखाजोब्बाय फुगारसिम जिबोबाय गोजौआवहाय आङो माने सोनानै दोनफिनसै आरो स्रायनो ओमफ्राय नै सिङाव जाला बुद्रु दंबावोमोन ओमफ्राय नै सानै मानसिया एकदम मालाय गोदो गोदो खाफाल थिल थिल जोंलायनाय उन्दुनानै दं आरो ना दिगदार खालामला आङो ओमफ्राय बै फिसाजोनि बिफायानो बासिबायमोन ओमफ्राय लंपेन्टफोरखौ बिदि गारजोब्बाय आरो ना बियो बोरायखौ आं आरो नेक्स्ट गोजां बोथोरावसो गानबावथों होननानै दोनदों मा होनना बुङो ओमफ्राय नै जाब्रा डेन्सखौ एसे स्राय खालामना लानोसै सनाफोर खननोसो होनदों खननानै हास्लाबा ओमफ्राय नै मोनानि आङो 12:30 12:32आवसो आङो बे बिसिनाखौ खालि खालामनो हाबाय माने सानाव जाबनो होन्दोंबाबो जाबजोबनो हायाखै माखासेखौ दख'नाफोरखौल' सेट खालामनानै दोनदों मा होननानै बुंनो न' टेनसनसो देखायदों आरो नोंथांमोननो आङो माने 12:30 जादों ओमफ्राय नैबे माखासेखौ सावनांगौ गारनांगौ आङो आंनि गोजाम फुरानाफोरा ना ओमफ्राय नैबे फिसालानि टेबोलखौबो एसे स्राय बनानै लाखाबाय जेने थेनेनो खर' गरम जाबाय थायोना ओमफ्राय 12:30आवसो आङो दुगैदों आरो ना हरावहाय जि गरम ना गोलोमफ्रु दुगैयाबा थानो हायासो दुगैनानै स्र' दुमफ्ला फुरा निमाहा बिबाय सनाफोर आरो ना ब्लगसानो अखानायैसो लाफैफिनलायबाय नै मैया मोनसे हगारनो नागिरदोंमोन बिफानि हाग्रा फुनाय मा फुनाया मैयानि ब्लगसोमोन आरो ना सुबाबो जोबा मावबाबो जोबा माथा साथा गाज्रि जालांजोब्बाय आंना आरो ना बोननानै लाबोनायफ्रा बेडशिटफ्रा नै दख'ना बोननानै लाबोनाय सामान बोननानै लाबोनाय बार लागावनानै लानोसै सनाफोर बेनिफ्राय सोरबा आब'मोन आगैमोन सोंदों मानो रुमखौ नागारलांखो मानो गालांखो होननानै आरोना ओमफ्राय बेखौथ' मा होनबावनो फैबाय आरो जायखिजाया मा होनो मालिक आदायाबो एसे मुलि थुलि जाबाय थायो नालाय ओमफ्राय आरो जोंहाबो गथ'फोरा सानै जाबाय खेंख्लें मेंख्लें ओमफ्राय बिदिनो स्कुलायै खोथा बालायलायनानै जोंनोबोथ' एसे फ्रि नांगौ नालाय फैसा होनानै थानायनि खोथा ओमफ्राय बारा जेनेबा जायखिजाया ओंखारबाय आरोना एसे ओमफ्राय दा थानायाहाय जोंना मालिकआ थाया आरोना ओमफ्राय जों भाराथिया गोजा थायो बिफाया गावनो र' नोंसोर नानि देरजासिम मालिक गैयियावनो थाथ'दो दे मालिकआ दिगदारबो मोननो हागौ भाराथियाफोरजों मिलायनानै थादो होननानै बेयाव सोनानै दोनफैबाय आरो जोंखौहाय आंथ' जाखिनि टाइम थादों आंना मालिक गोनाङावसो थाजोबखादों मानो होनबा आं मालिक गोनाङावसो मोजां मोनो आं सिगांनि ब्लगफ्रावबो बुंदों बारे बुङो मोजां मोनो आं सिकिउरिटि बायदि दाद मोनो आङो ओमफ्राय मालिकनि कन्ट्रल खालामनाया आलादा जायोना बाट एसे लिमिटनिसो नांगौ जोंनोबो जेनेबा आनलिमिटबा जोंबो एसे हजम हाया मोनो जोंबो फैसा होनानै गावनि न' बादि साननानैसो थायो नालाय स' बिदिनो आरो जेबो गाज्रि जाथाय गैया सनाफोर बारा इलु इला बुंबा खोथाफोरा बांलाङो फिसा फिसौ खोथायाथ' जाखायोआनो जेबो नंला बेफोरो ओमफ्राय जों ओंखारनाय समावनो सासे बिब' फंबाय आगैमोन बिसोरबो ओंखारदों आरोना बयबो सुखुलायै थायो जेबो नङा इसोरो ओमफ्राय दा होनदों सोरबा जेराव खिथाया मोजाङैल' था बे सफ्ला गारि होनदों आगैमोना ओमफ्राय अके थेंकिउ मोजाङैनो थाखागोन आं जेराव खिथाया मोजाङैनो थायो आरो एसे देखायबायानो आङो सिगाङावबो बिथाङाथ' जेराव खिथाया एकदम न' गाहाय बादि जानानै थायो आरो नै दंबावो दिनै फुगोन ना फुलाथाय मिथिला आङो खावसे दं आरो थांनायनि सिगां फोजोबनानै गालांदो होनदों बेनिफ्राय गाव थांनायनि सिगां जोंखौ सेट खालामना होलांखानोसै होननानै आरोना बारा गोबाव गैला बिथाङाबो सोनाफोर ओमफ्राय न' सिंनि साफा खालामनायखौथ' फोथाया नाथा गैला नै मैयानिनो एसे फोनबावनोसै आं गाज्रि नुयोना लांदांनो दासिमबो माने देलायग्रा बुस्थुखौनो दाङाखै आरोना ओमफ्राय आरो सोरबा सोंबावदों बहा थाहैखो होननानैहाय मालाबा आलासि जायो नामा जायो आगैमोन आलासि जाफै जेबो नङा सिगां थानायाहाय क'क्राझार फाथारमारि होनोमोन ओमफ्राय दा थानाया सुदिफुरि गोलैयो जाहैदों आंबो इलु इला एसेबो मिन्थिया आंना जायखिजाया क'क्राझारसो आरोना
ओमफ्राय स्कुलनिफ्राय एसे जानगारसिन जाबाय आरो आगोलावहाय एसे खाथिसिनमोन जाहैयोमोन ओमफ्राय दा एसे जानगार जाबाय आरो जेबो नंला एसे मेहनत खालामनोसै होमबाबो एसे सुखु सान्थि थानोसै होननानै फैबाय आरोना जाखि गथ'फ्राबो एसे होख्राव एसे खालामखायोआनो होख्राव एसेयाव एसे बिराद कन्ट्रलाव दोननांगौ जादोंमोन आङो मानो होनबा आदाया एसे दावरावखौ माने हाया आरोना लोमजानायफोरा मुलि जानायफोरा एसे दिगदारमोन नालाय ओमफ्राय दा बेयाव एसे आजादि होख्राव एसे गेलेथोंसै होननानै फैबाय आरो सोनाबार ओमफ्राय खामानिया बिदिनो खावसे जोब्बायानो होनजासै ओमफ्राय मना मनि बायदिसिना बुस्थुफोर एसे सेट खालामनो दंबावो जिखौ मैयाथ' खालामखाबायानो आङो साफ साफाय जाखाबाय जियाहाय ओमफ्राय जि माखासे गारनाय मानाय सावनांगौ आरोना बिथाङा बिथाङा जायनि थाखाय आंखौ बुंबाय थायो मा होनो बिदि जि दोनो बिदि फुराना जि थायो बेफोरखौ सेस बासिजोब्बाय आं सनाफोर गानजा बावोमोन थेवब्लाबो ओमफ्राय बे नाइथिखौबो फुनगासिनो नंगौ नंनाया बेबो फुरख्ल'लायबाय ओमफ्राय नाइथि गैला आरोना आंनाव ओंखायनो बेखौ दोनथ'बाय थादों फटखरिया गानब्रबनो नांगौ जायोना मालाबा समाव जेब्लायबो जेनेबा दख'ना गानबाय थानो एसे उसुबिदा जायोना खामानि मैला मावब्रबनांगौबा बेफोरखौनो गानब्रबनांगौ जायो नालाय ओंखायनो दोनथ'दों सनाफोर ओमफ्राय खानायफ्राबो नै मानग्लुंजोब्बाय खुरबानो आसुखुरसे फैयो कफिजों मैलाजों गोलोमदैजों दिनै एसे स्र' लोबगोन आङो ओमफ्राय रुमा गरम आङो रुमखौ लासैनो नोंथांमोननो देखायलांसिगोन आंथ' बिनिफ्रायनो ब्लग्स बानायखासिगोन देखायलांबाय थाखासिगोन आरो माथोबाव ना वाथो खारनो वाथो गोजानाव मालायनि जायगायाव थांनानै बानायहैनो ओमफ्राय दा ओंखायनो आं बाहेराखौनो लाबाय सनाफोर ओमफ्राय नै बिथाङा अनला ओंख्रि जानोनो संनांगौ माइरं सोमना दोनखाबाय आङो ओमफ्राय दा गोलाव खालामला आं ब्लग्सखौ नै जिखौ सुला लानोसै ओमफ्राय जायफोरा आंनि बेखिनि जाब्रा ब्लग्सखौ नायलांबाय आं गोसो गोरबोनि साबायखर बावबाय ओमफ्राय जों थानाया दा सुदिंफुरि आरो खिथाबावबाय आङो आगैमोना सोंबाय थादों बुहुत कमेन्ट फैदों बेबायदिनि अबाय थाहैखो आब' अबाय थाहैखो आब' होननानैहाय सुदिंफुरि आरो सोनाफोर स' थेंक इउ स' माच सोरबाफोर गोनांबा सोरबा साबसक्राइब खालामना गालांदो लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरोना स' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय